खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै दा जोङो नै क'क्राझाराव दंफैलायो ओमफ्राय दा जोङो जुनार नायनो थांनो नागिरदों जुनार नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जों मा जुनार नुयो ने क'क्राझाराव दिनै फुङाव बिराद खुवामोन नै दाबो एसे दङ खिन्थु सान्दुं एसे ओंखारबाय आरोना नै जुनारनि जुआ सफैबाय एक्चुअली जोङो नायनो फैदों एनिमेल मुभिखौ बयबो नायगासिनो थ' जोंहा नै फुङावनो नायनोसै आरो बेहायनो रावबो फैथ'वाखैनो फैयोना ससमा गाननानैसो नायगोन बियो मेगन नुवाखैबो मुभि नायदोल' नुवा होनदोंलाय नोङो आंखौ राजाया मा होनगासिनो मबाइलखौ इन्जय खालाम होननानै आरोना हलावहाय मालाबा खैथा स्पिकार दङ नोजोर होग्रोदोंना मादोंना होननानै मबाइल दांबाय थानायनि थाखाय आरोना ओमफ्राय गावनो मबाइल दांफिनबाय मिथिला टेस्टिं खालामनाय टेस्टिं बेलाय आंखौसो ममेन्टखौ इन्जय ला होननानै बुङो आंखौसो ओमफ्राय गावहानो दा मबाइलखौ दांगासिनो आरोना गावहासो स्टेटास होदों मबाइलावहाय आंथ' होआखैनो दासिमबो दे स्पिकारा बेहाय खैथा दङ आरो 14था नायमारबाय आरो आंबो 14था दङ आरोना ओमफ्राय दासिमबो मानसि फैयाखै बांद्राय मानो होनबा दा फुंनि समसो नालाय 10ता 15 मुभिखौथ' बांसिनानो मालाय मोनाबिलियावसो नायो खिन्थु जोंहा बिदिनो जायो एभ्रि टाइम माने जाय समाव मानसिफ्रा नाया बे समावसो नायनाय जायो आरोना 10ता 15 जाबाय दा दाबो देखाया जायाखैनो 10ता 15 जाबाय 10:15 एसे लेट जाखायोना एसे लेट जाखायो ओमफ्राय मानसिफ्रा मा सोना गालाङो मा सोनानै खुदै गारदों ओंखायनो दाङाखै आं खुदै गारनायसो खुदै गारनायानो दं इले खुदै गारनाय रावबो बिदि दा खालामलै प्लिज सुइना राजू आपको पसीने क्यों आ रहे हैं जोब्बाय मुभिया ओमफ्राय जों दा रुमाव थांफिनसै मुभिखौ मारै मोनखो नोङो मोजाङानो खिन्थु एसे साइक' गासिबो एजनि थाखाय नङा उन्दैफोरनि थाखाय नङा बे उन्दैफोरा नायनो नाङा एडाल्ट मुभि बियो ओमफ्राय फेमिलिजों नायथावना नङा आरोना माखासे वर्डफ्रा गाज्रि दं नालाय आरो बहुदानो गाज्रि माने सिनाबो एसे माबा आरोना ओंखायनो माने न'खरनि मानसिफोरजों नायजानाय नङा बिदिनो लोगोफोरजों नायजागोन गावनि हाजबेन्ड वाइफ नायजागोन आरो दे ओमफ्राय मुभियाथ' मोजाङानो ओमफ्राय मुभिखौ नायनानै आं मोनसेल' माबा मोनो आरोना मा होनो बे सम्पतिनि थाखायनो बिदा फंबायनि गेजेराव दावराव बिदि जानायखौ मोन्दों आरो आङो आरो बिमा बिफाया माने गथ' गथायनो गाव जेसेबांखि बिजि जाया मानो सम होनांगौ अननो नांगौ माने गथ'फोरा अननाय लुगैयो नालाय नङा होमबा बेयाव रणबीर कापुरखौ माने बिफाया सम होनो हायिनि थाखाय माने बियो अननायनि भुखा माने अननायखौ लुबैयो आरोना मानसिफोरनिफ्राय माने स्पेसियेलि बिफानिफ्राय बेनो आरो बिमा बिफाया सम होनांगौ मानांगौ आरो बे सम्पतिनि दावरावाथ' गोदो महाभारतनिफ्रायनो दासिमबो सोलिगासिनो बेनो अभारअल मुभिखौ नायनानै मोजां मोनबाय पेसा वसुल ना पेसा वसुल मोनाबाय नै ओमफ्राय दायो जोङो थांनो नागिरदों बाजार खालामनो थाखाय ओमफ्राय हाखुदाखौ नै फुदाखौनो लानो बावबाय नैहायनो दङ आरो ओमफ्राय दा बिनि उनावहाय जोङो लोगो सासेनाव हाबगोन बेनोसै आरो दा थांसै आरो बाजार खालामनो थाखाय बिथिंजायनो आंनि लोगो बा आंनि बाजैनि रुमा आयौ नै सैमाया मा सैमाथाय नार्सिं माबाया बिथिंजायनो दङब्रा एनेम ना जेनेम ना माबा होनोना बिसिनिखौ एयावनो खोमसिखाय नुला लाइटबो गैया चलो चलते रहो
खनसे गारि फिदिंहैदों ओमफ्राय जोंहा सफैबाय नै बेनो बाजैया थानाय रुमा पुरा इन्डिपेन्डेन्ट आरोना रावबो गैया माने आलासिनि नखराव थायोना बाजैनि मैगं थिलिखौसो नायनोसै आं नै दाखालि टमेट' लाबोनायाना जोङो बाजारनिफ्राय देरजोब्बायथ' आरो नै बेहायबो दङ नै बानलु पुरा पियासबो ना मटर दुन्दिया आरामसो मालाय नै थाग्राया नोंनिमोन ने नैबे बिबारफ्रा गोदान लाबोदों बैसो आंनि जोबखा बै फर्टनियाल'नो गोदान ए गोदान लाबोजोबखादों लाबोआबा गावनिखौ औ साहा बानायनो नागिरदों नै जोंनो गाइखेर साहा जों गाइखेर साहा मोनलोङाखैमोन दहाय लाल साहासो लोंबोदों रुमाव गाराङानो गैला नै मानसिना आवाज गैया खोनायाबो मोजां सरजोबदो क्लिमाया फिसा रायलायफ्लांबायब्रा आंजों रायलायफ्लाङा मिनिना फैजै माबा जायोना रायलायफ्लाङो फिसा रायलायफ्लाङो आरो जाय जेरैबायदि रायलायो बिदिनो आंबो रायलायफ्लांगोन दा हा मा पिकआप बोलेर' लाबोदोंनो बै माबासिना खुलिनानै लाबोबाय नै जाग्राफ्रा पक'रा लाड्डु जाग्राया लांदां नुदों आङो खाफालखौ फोथाया नुवाखै नोङो नैहाय लानो बावबाय हाकाराव फार्स्ट टाइम जादों बिदि हाखु दाखु मिनाया मोजां सामब्राम गुफुरखौथ' गोथाङै होयो ना मियो नोंसोरो गोथाङै होयोना सामब्राम गुफुरखौ बाथोन देनायनि फर्मुला गोजाबोसिनिबाय जेन'बा गुफुरखौथ' गोथाङै होबाय देनो रोंबाय बिराद गोथाव जायो बाथोनफ्रानो नों दे देनाय नों दे आं खोन्थादोंसो दा देया खिन्थु बियो दे थादो होमबालाय बाय बाय गिनाङा आइथिंदो दे नेक्स्ट फैबा पार्टी ओंखाम मोनखाबाय गारि फैदों औ फैयाखै दे होमबा बाय बाय दे होमबा बाय ए आदाया मालिकनि बे रेस्टुरेन्टआ नायलाय देखायलाय आदा मोखांखौ लाजिदों नामा आदा चिल खालामनो मोजां जादों ओमफ्राय नै दायो जोङो थांफिनगासिनो न'आवहाय बेनोसै आरो जोंना उदालगुरि क'क्राझार उदालगुरि नों मेङोना मेङा जाखोलै गारि सालायनानै मेंबाबो हासै ओंखायनो आं मोनसे आइडिया होनसै फोरों आंखौ गारि प्लिज रेस्ट मोनगोन ससेबाबोथ' जागोन नंगौना नङा दे आंबो रोंनांगौ ना रोंनांगौ सब रोंनांगौ सालाय रोंनानै थानांगौ आरो ना मालाबा नांगौ जाब्रबो that's why नों आंखौ फोरोंथारनांगोन सार गुरुजी नै जोङो कारिगाव सहैनोसैयानो लागोन गोबाव 5 घन्टा बिथाङा थांदों गय लायनो मानो होनबा गारिखौ सालायनाय नालाय गोजान बिराद माबा माबि जानो लुगैयो ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारो नालाय ओंखायनो नै जोङो दायो कारिगावआवनो गय लादों आरोना ओमफ्राय मा लाबोयो बियो दै लाबोनो होदों आङो रुमनिफ्राय दै लाबोनानै बावगारबाय ओमफ्राय जों दहाय भुटाननि खमला बायबाय मोनबायावनो थाइबायावनो 10 थाखा गाहाम आरो 10 थाखा जालासोलै थाइबायावनो 100 थाखा आरोना
दायो जों जालायनोसैलाय लेस जालायनोसैलाय नै जानोल' खालामथारो बेहाबो गारि सालायग्राया ओंखामखौनो एसेल' जाखादां एसेल' खाजादों ओंखामखौनो बेसेबां ओंखाम होनानै गावनो ओंखामखौ एसेल' होनानै बुङो नालाय ओंखायनो एसेल' जानो हायाना दा नै आंकोल चिप्सखौ जाग्रोनो लेसखौ जाग्रोनो लेस बेहाय माबा दं होनदां बानलु एसे ओरैनो खिन्थु आं जाया बेखौ बेयो गोजान जारनि खालामबासो जायो आरो ना खुगायाव माबा माबि सोनो लुगैयो बेथ' जाखायानो बेफोरखौ दासो जादों माने ओरैबायदि ट्राफिक नै दा लामायानो फिसाखा बे रङियाना आरो बेनि सायावहाय मानसिफ्रा अबाव दोनलाबायो गारिफोरखौ बे लामाखौनो नायनो बायो आङो क'क्राझारनिफ्राय डाइरेक्ट जोङो नै आइमोननाव हाबफैबाय हाबनानै ओंखाम जाखांबायबो निरामिस जाबाय दिनै बिथिंजाय मंगलबार ओमफ्राय फारसेथिं अमाबैसा न'खर मोनैयावबो दिनै निरामिस जानायनि सान आरोना जाबाय जोङो दा हराव जाला आरोना ओंखारलांसै जों सोर दोनफैनो जोंनो ओरै थांखानोसै आरो